खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 26 फेब्रुवारि 2023 बारायजाबो रबिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। हाइलाकान्दि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कुसिला गोजौ फरायसालिनि बिगियान आयदानि सासे फोरोंगिरिया सासे जुलि जाखानाय आइजोखौ जिनाहारि खालामनो थाखाय नाजानाय दायाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। गिबियावनो बे फोरोंगिरिया एरेस्ट खालामजायाखैमोन। उनाव गासैबो जाथायखौ पुलिसा खौरां मोननानै दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनाय जादों। हमजानाय दुथां फोरोंगिरिनि मुङा जाबाय सिद्धार्थ शेखर। मोनसे सोमोनांथाव जाथाय। हायद्राबादाव सासे जुलि जानो गोनां हौवा गोदाना गावनि जुलिनि थाखाय हालदै फोननाय हाबाफारिखौ खालामबाय थानाय समावनो हरखाबै गोलैनानै जिउ गोमादों। थैनाय हौवा गोदाननि मुङा जाबाय मोहम्मद राब्बानी, 40 बोसोर बैसोनि आरो बिथाङा जुवेलारि कम्पानियाव खामानि मावोमोन। हालदै फोनजाबाय थानाय समावनो रंजाबाय थानाय समावनो बे जाथाया जादोंमोन। लोगोसे बे जाथायखौ लानानै रायजो नाङैनो दुखु मोननाय फोरमायदों। बर' हारिनि गेजेराव असान्थियानो दासिमबो जोबना थाङाखै। जायफोरा मोनजादों बिथांमोना मिनि खुसि, नाथाय जायफोरा बेफोरजों लोब्बा गैया बिथांमोननि मेगनाव मोदै खुगायाव खुदै। बेबायदिनो मार्टिन नार्जारिनि दायाव बिमा आरो फंबायखौ पुलिसा एरेस्ट खालामदों। दा बेखौ लानानै न'खरजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरा थाबैनो हगारनांगौनि थाखाय खावलायदों। रिपर्टनि बायदिब्ला मार्टिन नार्जारि आरो बिथांनि बिसिया केस फैनायनि उनाव खारना दं होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बे थांफिननायनिफ्रायनो जों दिनैसिम जेबो खौरां मोनाखै आरो ओमफ्राय कन्टेक्टबो गैया, बिसोरनियाव मबाइल गैया हिसाबै। दाने बिसोर थांखांनायनि उनाव आरोबाव सरखारनिफ्राय फैनानै माखासे मानसिफोरा माने जोंनियाव खबर लाफैबाय थादोंमोन। खबर लाफैनायलाय माने जोंहा जेबो बिसोरनिफ्राय खबर मोनै हिसाबैहाय जों बुंबाय जों मिथिया। बे समाव बिसोरो बुंदोंमोन माने अपारेशन जासिगोन, माबा मोनसे जानो हासिगौ, मानसिखौ थाब नांगौमोन होननानै बुंफैबाय थादोंमोन। दा बुंफैनायलाय माने जोंबो सेस्था खालामदोंमोन मानसिफोरखौहायो, जेनेबा खबर लाबायदोंमोन गुबुनफोरनियावहाय। ओमफ्राय जेबो खौरां मोनैखाय जों दासिम दङ आरो। ओमफ्राय बे समाव बिसोरो बुंदोंमोन जेनेबा फैनानै बुंफैनायाव अपारेशन जासिगोन, जों थैनायखौ लुबैयाखै, नोंसोर न'खरनि मानसियाबो थैनायखौ लुबैयो नामा, जोंनियाव सोंदोंमोन आरो। ओमफ्राय जों होनदों जोंबो सेस्था खालामगासिनो दङ मानसिफोरखौ, जेनेबा बबेयाव लोगो मोनगोन जोंबो खबर लादों। ओमफ्राय बे समाव बुंदोंमोन नालाय इसोरो माने न'खरा खस्थ' मोनसिगोन होननानै। बे समाव आं बुंदोंमोन माने जाया दायनिगिरि बिसोरखौ नागिर, बाजैखौ नांगौ, आदाखौ नांगौ, सानैखौ नांगौ, सानैखौ नागिर, खिन्थु न'खरनि सायाव बेबायदि खालामनो मोना होननानै जों सिगाङावनो बुंदोंमोन। ओमफ्राय जेब्ला लानानै थांदोंमोन, लानानै थांखांनाय उनावहायबो माने आं गोबां खोथा बुंदोंमोन। ओमफ्राय मैखोमा, सिनायो आदा मैखोमखौ, बेयो कल कनफारेन्स खालामनानै आंखौ हेमन्त सारजों ओमफ्राय सार प्रमदजों रायलायहोदों। पुलिसा सोर सासेखौ गावथारमारखो? केनाराम बर'खौ ना डिम्बिश्वर मुसाहारिखौ गावथारखो? केनाराम बर' आरो डिम्बिश्वर मुसाहारिनि न'खरनि गेजेराव बबे मोनसे न'खरा सैथो बुंखो? बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। डिम्बिश्वर मुसाहारिनि अनजालि बिसिया गावनि फिसाय होननानै रोखा बुंदों। गुबुन फारसेथिं केनाराम बर'नि न'खराबो केनाराम बर'सो होननानै रोखा बुंदों। आं बुङो माने मैया खोनाबाय जोङो केनाराम होनबाय थादों। बेथ' केनारामनि डेड बडि नङा, बेथ' जाहैबाय डिम्बिश्वरनि डेड बडि। जोङो डेड बडिखौ नायबा डेड बडियावनो सिनायबाय, जोङो गाननाय जोमनाय ड्रेसावनो सिनायबाय जोंनो। दाबो आङो मोनसे माबायाव धारायाव बोननानै खिन्थिदों, बेयाव बे केनारामनि हिन्जावा खर' जांख्रिलायनानै गाबनानै बे खोन्थाखौ होनदों। बे आङो आंनि हौवा गाननाय ड्रेसखौ आं सिनायखादों, दाबो सार्टखौ आं सिनायखादों, जेकेटखौ खुना होदो, सार्टखौ आं सिनायदों। आंनि हौवाया फाख्रा सार्ट गानना फैदों आरो इनि मडेल साइजआवनो जों सिनायखायो। आरो केनारामनि जुदि डेड बडि नंगौमोनबा बे केनारामनि फटकजों बे डेड बडिजों माने मिलायाखै, फटकआ मानो मिलायाखै, बेखौ मिलायनांगौमोन ना। ओरैनो डिम्बिश्वर बर'आ न'निफ्राय माला ओंखारबोनायमोन? इ बिस्तिबारनि दिनाव ओंखारबोदो। ओरैनो केनारामजों मा सम्पद दंमोन? बेजोंबा मा सम्पद दंमोन बेखौ जों मिथिया। ओरैनो आगे फिसे नोंथांनि न'आव थांबाय थायोमोन नामा केनाराम? आगे फिसे थांनाय माने बिदि थाङा बियो। ओमफ्राय नै दाख्लै बावैसो थांदों, दाख्लै बावै थांनानै थाहैबायबो, साननैसो थानानै लानानै फैदों मानसिखौ। मानो लाना फैनांगौ इयो?
दा नोंथाङा बेनि बेलायाव मा लुबैयो दिनै नोंथांनि आं इनि बेलायाव आङो दा दिनै मा लुगैयो आंनो न्याय नांगौ न्याय नांनायनि उनाव आंनो डेड बडिखौ नांगौ आंनो डेड बडिखौ आंनो खिन्थिनांगोन डेड बडिखौ दिहुनना हरथारनांगोन आंनो इ केनारामनि हिनजावा आंनि हौवा होननानै बुंनानैबो जाया आंनि हौवानि डेड बडिखौ आं जावखांनाय खिन्थानांगोन जेरावखि फबदों जावखांनाय खिन्थानानै आंनो नांगोन आरो जुदि बे डेड बडिखौ जुदि दिहुनना होनो हायाबा जों बेलेग राहा लानाय जासिगोन दा केनारामनि मिसेसआ बुंबाय आंनि हौवा होननानै बुंदों आरो बिदिनो आंनि हौवा होननानैबो फबनाबो लाबाय दा नोंथाङा बुंदों बे आंनि हौवा होनना बुंदों दा बिनि बेयो होमबा गावनि हौवा होननानै जुदि डेड बडिखौ फबनानै लादों गामिनि रायजो राजा लानानै मानो लायाखै फबाखै इयो गामिनि रायजो राजा लानांगौमोन ना लानाङामोन इयो दा जोंनिया गामिनि रायजो राजा गासिबो फैजोबदो जोङो लाना फैजोबदो जोंनिया सिनायजोबखानाय रायजो राजाया डेड बडिखौ नुनानै ओरैनो दा बेनि बेलायावहायो दिनै नोंथांमोनाव फैनानै माबायदि माने बेनि बेलायाव माबायदि आनसार मोनखो जेनेबा एसपि नाव फैबाय दा नोंथांमोन एसपि आव फैदोंमोन बे एसपि पुलिसनि माबायावहाय लोगो हमनो दा नोंथांमोना मा रिजाल्ट मोनखो दा इयाव होनबाय इयावबो दिनै जानाय नङा दिनैयालागै बन्द सबनियालागैसो माबानांगोन समबारालागै होननानै ओमफ्राय दायोथ' आरो दा माबानाय नङा दा बिदि जेनेबा नोंसोरखौहाय बिदि जेनेबा दिनै गाबोन होबाय थायोबा नोंथांमोना माइखौ नेना थागोन नेया जों नेया इयाव होनफै जों नेया इखो जों दिनै नेया दिनै नोंथांमोना जिबायदि फोरमायबाय नोंथांमोना बरपेटानिफ्राय फैनानै थोंजोङैनो रौता पुलिसाव थांफिनदोंमोन रौता माबायाव थांबाय जोङो इयाव थिनहरबाय नै इयाव दा इनिफ्राय आरो दा दिनै जाया गाबोन जाया होनबाय दं जों इखौ नेया जोंनो नांथारगोन जुदि इसोर माबा मोनसे राहा खालामनो हायाबाबो जोंनि रायजो राजाफोरा जोंनो डेड बडिखौ जावखांना होनांगोन नोंथाङा बुंदों थारैनो कि डिम्बिसर बर' होननानै नोंथाङा आइडेन्टिफाइ खालामदों नोंथाङा माबायदि आइडेन्टिफाइ खालामदों थारैनो बे नोंनि हासबेन्ड होननानै नायनो आं फट'खौ खिन्थिनि फटक दंखायो आं खिन्थिनि आं फटक दिन्थिनि आंखौनो माबा खालामा आंनि नै नाय डेड बडिखौ नाय इ केनारामजों मिलायो बियो केनारामजों आरो गोथांनि माबा महरखौ नायबावदो बेजों आरो बिनि गोथांनि महर दं बैसागोआव हाबायाव मोसानायनि दं जों खिन्थिजोबनोसै जों खिन्थिजोबनोसै नै गोथांनिखौ नाय ड्रेसा नंगौना नङा इयो दिनै नोंथाङा थारैनो बेखौ नोंनि हौवा होननानै नोंथाङा फोरमायनो हाबाय अब्ला दिनै बै माबानि केनारामनि वाइफआ मारै गावनि हौवा बे माबायदि फोरमायना लानो हाखो बिनाव प्रुफ नागिर बिनाव आंनाव दंजोबो नै दा नोंथांमोना माबायदि लुबैदों डेड बडिखौहाय नांथारगौ ओरैनो नोंथांमोना दाबि होगोन नांथारगौ डेड बडि नांथारगौ आरो नोङो बेयाव मोसानायखौ नाय बेयाव नायबाय माबाखा गोथांनिखौ इयाव गोथैनिखौ नाय इ ड्रेसा नंगौना नङा नायजोब बेजों मिलायजोबनानै आरो बेजों लोगोसे बुंदों कि केनाराम बर'आ मस्ट वान्टेड होननानै बेनि बेलायावहाय नोंथाङा माबायदि बुंनो सानो बेबा वान्टेडानो मोन ना जियानो मोन ना मा मोन इखौ जों मिथिया जों इफोरखौ मालायखौ माबानोबो थाङा आंनि हौवाखौ नांगौ नालाय आंनि हौवाया दिनै थैबाय आंनि हौवाखौल' नांगौ आंनि हौवाखौल' माबानांगौ आं दिनै मोनसे सोंथि खालामबावो दिनै नोंथांनि हौवाखौहाय दिनै बे केनाराम बर'आ माबोरै मोनबोखो केनाराम बर'आ जाहानाव थांदों थांनानै लेंना लाबोदों नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि